निजोरा ब्रह्म दा दङ बड'लेण्ड भवन दरखा सेक्टर 18 दिल्ली बिथांजों आङो दान्दिसे मोगा-मोगि लागोन। आं दा दंफैयो दिल्लीयाव बड'लेण्ड भवन बिथाङा निजोरा ब्रह्म जोबोरै देरगाथाव एयार इन्डियानि सासे एयार हस्टेस दिल्लीनि बड'लेण्ड भवनाव फैनानै आङो बिथांखौ लोगो मोनदों आरो दसे सम बिथांखौ लोगो मोननानै आं सानखांनाय फैदों फरायसाफोरनि थाखाय मोनसे मटिभेशनेल मेसेज बिथाङा होगोन नामा होननानै आङो लोगो हमबाय आरो बिथांजों भिडिअ खालामनायनि गुबै थांखियानो बेनो जाहाथे बिथांनि माखासे मेसेजफोरखौ लानानै बिथांनि एजुकेशनेल जार्नि बेखौ खोनासंनानै साफ्रोमबो फरायसाफ्रा जाहाथे इन्सपिरेसन मोनो बे थांखिजोंनो आङो दिनै बे भिडिअखौ बानायदों। आंनि मुङा निजोरा ब्रह्म चिरांनि बर' गुबै आं दा थायो दिल्लीयाव ओमफ्राय एयार इन्डियायाव एयार हस्टेस हिसाबै मावथ'यो दासान्दि दंथ'यो। एजुकेशन बेकग्राउन्डखौ बुङोबा आङो उन्दैनिफ्रायनो जे माबायाव स्कुलिंखौ जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआवनो फरायदों। स्कुलिंनि उनावहाय गेजेर ससेयाव गुवाहाटीयाव फरायहैदों। गुवाहाटीनिफ्राय आङो आरो माबाखौ मास्टार डिग्री चेन्नाइनिफ्राय माबा तामिलनाडुनिफ्राय सेन्ट जसेफ्स कलेजनिफ्राय कमप्लिट खालामनाय जादों आरो तामिलनाडु। हायर सेकेन्डारियाव आङो माबा फिजिक्स केमिस्ट्रि मैथ्स बाय'ल'जि बेनि उनावहाय 12 पास जानायनि उनाव आङो साइन्स स्ट्रिमखौ दोनथ'नानै आर्ट्सआव लानाय जादों आरो इंलिश लिटारेचार मास्टार डिग्रीखौ लिटारेचाराव कमप्लिट खालामनाय जादों। बिथाङा हायर सेकेन्डारिखौ साइन्सआव फरायदोंमोन बिनिफ्राय स्ट्रिमखौ सोलायनानै आर्ट्सआव फरायबाय आरो इंलिश डिपार्टमेन्टआव पोस्ट ग्रेजुएट। दा नोंथाङा दि एयार इन्डियायाव एयार हस्टेस जादों बोरै जानो हाखो? गुबै थांखिया मास्टार डिग्री कमप्लिट जाखांनायनि उनाव गुबै थांखिया आङो फार्दार स्टाडिज खालामबावनोसोमोन आरोखि डाइरेक्ट एयार हस्टेस जानायनि थांखि नङामोन बे समावहाय। माने आङो एमफिल बै समाव एमफिल 3मोन एमफिल खालामनानै पिएइचडि खालामनायनि थांखि दंमोन आरो ओमफ्राय गेजेर ससेयाव मास्टार डिग्री जाखांनायनि उनाव मोनसे फेमिलि सिचुएशन जानानै आङो थांखिखौ सोलायनाय जादों। जेनेबा बयनाबो बिदि आंनाल' नङा बयनाबो मोनसे स्टेज फैयो माने मोनसे स्टेजानो दि सेम लेभेलै थाबाय थायो बे जानो हाया नालाय आंना मोनसे स्टेज फैदों माने आंनि जा ड्रिम जा जानो लुबैनाय बेखौ सोलायनानै आङो आर्ट्स स्ट्रिमाव थांनानै कमप्लिट खालामनाय जादों आरो ओमफ्राय बेखौ कमप्लिट खालामनानै फार्दार स्टाडिज लानो नागिरनायाबो एमफिल पिएइचडि लानो नागिरनायाबो बे समाव दसे समनि थाखाय आइ निड अ ब्रेक होननानै थानाय जाबाय। ओमफ्राय ब्रेक लानानै जेनेबा फाइनान्शियेल इशु स' आइ केन से फाइनान्शियेल इशुनि थाखाय आइ निड टु हेल्प माइ सेल्फ समटाइम्स इउ निड टु हेल्प योर सेल्फ अल्सो स' आइ निड टु हेल्प माइ सेल्फ होननाय बे समखौ लानानै दे बिदिबा आङो दोनथ'नानै मोनसे आं जब नागिरनांसिगोन होननाय जादों। बे समाव आङो माने एयार हस्टेस नङामोन NDTVआ आंनि थाखाय माने बिराद मोजां बे समाव NDTVनि थाखाय अफार फैदोंमोन। NDTVआव एज ए निउज रिडार मोनदोंमोन आं नाथाय आंना स्ट्रिमा मास मिडिया नङामोन नालाय मास मिडिया नङैनि थाखाय माबा सेलारि पेकेजआ खम जादों जेखौ आं फसायाखिसै। सेलारि पेकेज खम जानायनि थाखाय आरो माबा internship 6 months then only it will increase slowly and gradually बिनि थाखाय आङो बिदिबा अल्टारनेट अपसन एयार हस्टेसआ जादों आरोखि बे समाव एयार इन्डिया। ओमफ्राय बे समाव एयार इन्डिया थाथाया लायाखैमोन माने पुरा माबा गभर्नमेन्ट बुंनो थाङोबा गभर्नमेन्टमोन नालाय ओमफ्राय बिनि थाखाय मोजां अफारखौ आं मानो नागारनो साननानै अके लेट मी ग्राब इट बिदि आरोखि ओमफ्राय लेट मी ग्राब इट So I grabbed it and I joined as an air hostess. बिदि दा आं कारेन्टलि मावथ'नानै दङ आरो।
NDTV निफ्राय मोनसे अफार फैदों बेबोथ' मोजां अफारमोन दा नोंथांखौ जोङो टिभि चेनेलाव नुबाय थासिगौमोन बर'नि सासे आइजो हिसाबै स्टेजआ सोलायनाय जायो बै समावहाय आङो आंनि फिउचारखौ बै समावहाय आङो बेजों कारेन्ट सिटुएशनजों आं फिउचारखौ माबोरै दाहरगोन साननानै माने बे क्लोज स्टेट फर कर्नार्सआवल' साननानै आङो फिउचारखौ सानहराखै आरोखि फाइनान्सियेल इस्युखौ लानानै अल बेकग्राउन्ड साननानै आंखौ which one will be better for myself. So alternate, that is the best. That was the time when I took immediate decision for Air Hostess. So exactly Air Hostess जानो थाखाय मा qualification नांगौ personality आरो to what extent you are satisfied with your profession? Air Hostess जानो थाखाय qualificationआ माखासे एयारलाइन्सआ 12 पास जोंनो लायो ओमफ्राय एयार इन्डियायाव ग्रेजुवेट जानांगौमोन दा at present माबा ग्रेजुवेट नङाबाबो बिसोरो 12 पासनिफ्राय लादों नै दा टाटा लानायनिफ्राय 12 पासखौबो डिक्लेयार खालामदों आरो ओमफ्राय suppose if you are graduate if you are masters suppose then it will be benefit for yourself जेनेबा नोङो entire life air hostess जानो हायाबाबो in future if you have choice if you don't want to work if you don't want to continue as an air hostess you have a choice you can come back you can look for other job which will suit you for lifetime बेबायदि आरो lifetime बबेखौ मोजां मोनो बेयाव फैफिननानै मावनो हायो आरो जाबाय माने डिग्री थाबा डिग्रीया आं मानो फरायबावनो होननानै थायोबा जेबो नोंखौ हाम्पार खालामा मोजांसो नों जेसेनो फरायनो हायो नों एयार हस्टेस जानानै मास्टार डिग्री मालाय मा जानो PhD मालाय मा जानो फरायनायजों नोंनि मावनायजों जेबो लस गैया आरो जेनेबा नों ओरै फरायबाय था नों ओरै मावबाय था बिदि आरो जेबो लस गैया फरायनो जेसेनो फरायनो हायो एसेनो मोजां आरो To what extent you are satisfied with this profession? As I'm working at present, I should say I'm completely satisfied. Completely satisfied. Mane financially, I can look after myself first of all. Also, I can help my family. I can support my family. जों मिथिगौ एयार हस्टेस जानो थाखाय स्ट्रं आरो प्लिजिं पार्सनेलिटिबो गोनांथि आरो कमिउनिकेशन स्किल्स थानांगोन दा बे बेलायाव मा एयार हस्टेस जानोबा मोनसे बयबो बुङो महर गोसा जानांगोन नामा बयबो बे साननाया फैयो आरोखि फार्स्ट अफ अल मा आं महर गोसा जानांगोन नामा नायनो मोजां जानांगोन नामा गोजौ जानांगोन नामा बिदि सानो आरोखि या दैट इज प्लास पॉइंट I should say प्लास पॉइंट ओमफ्राय बेल' नङा नाथाय जोंनि एन्टायारलि माबा जोंनि माइन्डआव फार्स्ट बे फैयो आरो नाथाय बेल' नङा नोंनि टेलेन्टजों लोगोसे your confidence level but as you said in your recent video not overconfident bebe very helpful this is mandatory ओमफ्राय personality नोंनि महरा बिराद मोजां जानानै नोंनाव पर्सनालिटी गैयाबा पर्सनालिटी ओमफ्राय महर बे दस्रा आरो पर्सनालिटी नों माबोरै रायलायो माने नोंनियाव मोनसे माने गोरा राव राफ एन्ड टाफ बेबायदिबा माने एक्सेप्ट खालामनो हाया आरो बेनो इन्टारभिउआव फेल जायो खायसेखौ नायनानै सिनायनो हायो माने इन्टारभिउअरा मानो जायो होमबा इन्टारभिउअरा मालाय बेफोरखौ एक्सपिरियेन्सखा आं महर गोसा आं मानो मोनाखिसै बिदिनि खोथा गैया आरो माने नायनानै खायसेखौ सिनायनो हायो माने लाथाव नंगौ लाथाव नङा माने राफ नुयोबा बे मेगनाव रिफ्लेक्ट जायो आरो माने प्लिजिं पार्सनालिटी ओमफ्राय मोनसे मिनिनायफ्राव सिनायो बिदि आरोखि आं नङाबाबो आं दा लाकिलि आं मोनदों जानो हागौ नाथाय अभारअल माने नोंनि सोंनायाव बुंनाय जाबाय सार जों नुयो
फ्लाइट सिङाव गोबां रोखोमनि मानसिफोर फैयो गुबुन गुबुन लेंगुवेज गुबुन गुबुन रिलिजन गुबुन गुबुन रिजन गोबां पेसेन्जार्सफोर फैयो बिथांमोननि साननाय मावनाय गासिबो जुदा जुदा नाथाय एयार हस्टेसा ओरैबायदि जों नुबोदों जे बयजोंबो एडजास्ट जानो हायो बयखौबो बियो सेटिसफाइड खालामनो हायो गावनि पार्सनेलिटि माने कमिउनिकेशन स्किल बिनि बेबहार जों बयबो मोजां नुयो आरो बेनिफ्राय आं अबजार्भ खालामदों सोरबा एयार हस्टेसा जुदि राफ बेबहार खालामदोंब्ला जों बेखौ रावबो मोजां मोना दा बियो जोंनि नोजोराव जों बेखौ अबजार्भ खालामदों जों बेखौनो फोथायो जे एयार हस्टेस जानोब्ला बियो गासिबो बिथिंनिफ्राय मोजां जानांगोन स्मार्ट जानांगोन पार्सनेलिटियाबो डेभेलप जानांगोन कमिउनिकेशन स्किल थानांगोन हिन्दी इंलिश गासिबो थानांगोन सारा मोजांखौनो बुंदों जेरै आं सिगाङाव बुंदोंमोन प्लिजिं पार्सनालिटि जानांगोन बेनो माने एयार हस्टेसा दि पार्टिकुलार कमिउनिटिनि थाखाय मावगोन बे नङा एयारक्राफ्ट एर'प्लेन सिङाव आं दा इन जेनेरेल एर'प्लेनखौनो बुंबाय आं बे सिङाव गोबां रोखोमनि माल्टि कालचारेल मानसिफोर थागोन बा कालचारेल बेकग्राउन्डनि मानसिफोर थागोन जेनेबा सोरबा इन्डियानि सोरबा बेलेग इन्डियायावनो आरो बेलेग बेलेग स्टेटनि मानसिफोर बिदिनो गोबां बिदि गोबां मानसिफोर थागोन जोंनि मोनसे कमिउनिटि मोनसे कास्ट मोनसे रिलिजन बिदिनि गैया बेनिखायनो जेनेरेल ट्रिट खालामनो हानाय बा हस्पिटालिटि होनो हानाय बेबायदि मोनसे बेखायनो आं बुंदों बेबायदि मोनसे गुरै आखु नुनाय माबाबा बयखौबो गोजोन होनो हानायबा बियो प्लास पइन्ट आरो मानो होनबा मानसिनाव पजिटिभ नेगेटिभ साइडआ थाखायो खिन्थु बै समाव जोङो नेगेटिभखौ दोनथ'नानैबाबो जों मोजां जानो हानांगोन न' मेटार वाट बबेनिफ्राय फैदों मिडल इस्टनिफ्राय फैदों ना जोंनि इण्डियानिफ्राय फैदों ना इउरपनिफ्राय फैदों ना इउएसनिफ्राय फैदों गासैखौबो जों समानै नायनांगोन मानो होनबा एयार हस्टेसफोरनि थाखाय जोंनि अफिसा बबे जों होनोबा जोंनि अफिसा बे एयारक्राफ्टआनो जेला जों इउनिफर्म गाननानै एर'प्लेन सिङाव थांगोन दिस इज आवर सकल अफिस बेनिखायनो जोंनि अफिसाव फैनाय साफ्रोमबो सुबुंखौ जोङो गोबां माने वार्म वेलकाम खालामनो रोंनांगोन आरो इकुवेल ट्रिटमेन्ट खालामनांगोन गासैबो जोंनि आलासि होननानै बैल' भिआइपि जों होननो हाया आरोखि बे इकुवेल ट्रिटमेन्ट जों बयनोबो होनांगोन आरोखि साफ्रोमनोबो जे माबा बासिख्ल' दे जों नायनांगौ बे नङा आरो न' पार्शियेलिटि बिदि बासिख्ल' जों नायनो मोना आरोखि बे न'वेर बिदि गैया आरो आंनि हबिया रिलेटेडआनो नङा थेवबो आं बुंनोसै आरो हबि होनोबा आङो माबाखौ मोजां मोनो रिडिं एन्ड राइटिंखौ मोजां मोनो रिडिं एन्ड राइटिं आं हबिखौ मोजां मोनो बेखौ मोजां मोनो ओमफ्राय मिउजिक मोजां मोनो आं मिउजिक आंनाव बे टेलेन्टआ गैयाबाबो आं बिराद मोजां मोनो आरो मिउजिक एनि टाइप एनि माबानि बा मा होनो बिदिखौ कालचारनि मिउजिक बा मेथाइफोर बा मोसानायफोर एन्ड एनि फर्म अफ डान्स बोथ आइ एम फेन बर'खौ एसे हागोन खोमा आङो माने बिराद मोजां मोनो आं जोंनि बर'फोरनिखौ स्पेशलि वर्ल्ड वाइड बिराद बयबो मोजां मोनो आंल' नङा वर्ल्ड वाइड मोजां मोनो आंहा फेभरेट हिर' हिर'इन गैया इन जेनेरेल सोरबा माबायाव पिक्चाराव मोजां नुदोंबा एक्टिंआ मोजांबा बेखौनो आं मोजां मोनो फेभरेट बुक बुंनो थाङोबा आङो एनि मटिभेशनेल बुक्सखौ मोजां मोनो आङो बे माबाफोरखौ जेनेबा जेसेबां आं फरायनो हायो मोनफ्रोमबो लेखाखौ आं नेग्लेक्ट खालामा मटिभेशनेल बुक्स ओमफ्राय माबाखौ आं मोजां मोनो आरो माने फेभरेट बुंनो थाङोबा आंहा सिंगार्सफोरनि सायाव फेभरेट दं आरोखि मेथाइ खनग्राफोरखौ मोजां साबसिन मोनबावोसो आङो सेलिब्रिटिसफोरबा बिसोरबो सेलिब्रिटि खिन्थु बे मुभि गाग्राफोरखौ आङो एक्टिं मोजां मोसानो गोरों जि पिक्चाराव जि समायना नुदों जाय मानसिखौ मेकआपजों बा उइदाउट मेकआप बिसोरखौनो आं एप्रिसियेट खालामगोन आरो साफ्रोमखौबो ओमफ्राय खिन्थु फेभरेट होनोबा सिंगार्सफोर दं
जेरै जोंहा आं सुलेखाखौ मोजां मोनो आं खाथिनिनो बिराद मोजां मोनो आङो ओमफ्राय बिग्रायखौ जोंहा बिबथै जायो आं बेखौ मोजां मोनो आरो गोबां दङ नै गोदान गोदान ओंखारबाय आं खोनासङो ओमफ्राय बिसोरखौ आं नामखौ बुंजोबला नाथाय बिसोरो फुरानाबो ओरैबायदि गोदै खोनासंबाबो आं बास माने थोआ आरो ओमफ्राय खिन्थु जुबिन गार्गखौबो आं बुङो फसायो माबा बिराद मोजां मोनो आं बिनि गारांखौ बिराद फसायो फेभरेट लिडार आंहा दा लिडारनि सायाव बुंनांगौ जेबो गैया मानो होनबा लिडारखौ आङो फेभरेट लिडार आंहा गैया फ्रेन्ड नो बेस्ट फ्रेन्ड नो एनिमिस नो बेस्ट फ्रेन्ड नो एनिमिस अके स्टुडेन्टसफोरखौ आङो दा आंनि एग्जाम्पलजों आं बुङो जेरै आङो एयार हस्टेस जादोंबाबो आं बुंदों सिगाङावनो आं फरायनायखौ बिराद मोजां मोनो स्टुडेन्टफोरखौ आं बुङो जेखि सिटुवेसन जाया समाव फाइनान्सियेल सिटुवेसन फैगोन समाव फेमिलिनि माबा मोनसे सल्भ खालामनो हायि प्रब्लेम सिटुवेसन आराइज जागोन बे समावहाय नंगौ र' थाखा फैसा गैयाबा जों माबोरै फरायनो होननो हागौ नाथाय दानागार जि फरायदों खस्थ' खालामनानैबाबो फरायनांगौ उनाव फिउचाराव जिखियानो जालाङा माने दिनै आं दा मावनांगौ बेखौ एकदम विथ रेसपन्सिबल माने रेसपन्सिबिलिटिखौ लानांगौ आरोखि आं लेखा फरायनांगौ फरायनांगौ आरो फरायनांगौ गाबोन आं डक्टर जागोन इन्जिनियार जागोनखौ सानहरनांगौ मोजां एम थानांगौ र' नाथाय साप'ज आं डाक्टार जानो हायाबा होननाय मोनसे साननाय फैयो आं माने गोबां स्टुडेन्टफ्रा ड्रिमा 6टा 7टा जायो जेरै फिल्म नायबा आंबो सेलिब्रिटि जागौमोन सानो ओमफ्राय सोरबा राइटारफोर एवार्ड मोननाय नुबा आंबो जेरै जोंहा बर' मंगलसिं हाज'वारिया एवार्ड मोनखांबायना प्रेसिडेन्ट एवार्ड गोबां आरो बेखौ नायबा आंबो बेबायदि प्रेसिडेन्टजों वेलकाम खालामजालायनाय आंबो जागौ बिदि सानो एज ए स्टुडेन्ट फरायफुनाय नालाय आरो सोरबा मोसानो गोरों जाबा इण्डियान आइडलाव थांबा आंबो बिदि जागौ सानो खालामगौ जागौ हास्थायनाय दं आरोखि नाथाय बेखौ मोनथाम मोनब्रैखौ कुइसन मार्कआव दोनामासिनो फरायबाय था जेला स्टेपआ सहैगोन क्लियारलि नुगोन आरोखि नों बबेजों थांनांगौ